खुलुमबाय दिनै 2 मार्च 2024 सुनिबार फांसे दंफाङाव सानै सिख्लासा गथ'फोरनि जिउ खहा उत्तर प्रदेशनि कानपुराव सानै 16 आरो 14 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'फोरखौ फांसे दंफाङाव दौलें लानानै थैना थानायाव बोखांदों आरो बिसोर सानै हिनजावसाखौ दुथांफोरा जौ लोंहोनानै जिनाहारि खालामदोंमोन। बेनिखायनो हिनजावसा गथ' सानैया गावसिनि जिउखौ फोजोबदों होननानै सन्देह खालामनाय जादों आरो हिनजावसानि नखरनि मानसिफोरा पुलिसनो केस होनायनि उनाव पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरनानै जाथायाव लोब्बा थानाय सन्देहजों 3 सुबुंखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय रामरुप, सन्जु आरो राजु। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जाथायनि सायाव गोथौयै नायबिजिरगासिनो दङ। लोगोसे बे जाथायखौ लानानै साखाथिनि मानसिफोरा गिखांनाय फोरमायदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय पान्डुआव सासे सेंग्राया जुलि खालामनो गिनानै दौलें लानानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय सेंग्रानि मुङा जाबाय मानसुर आलम। मानसुर आलमा बिदन बरुवा मुंनि सासे हिनजावबो नङा आरो हौवाबो नङा, अदेबानि ट्रेन्सजेन्डारजों गोसो थोलायदोंमोन आरो बिदन बरुवाया आलमखौ गावखौ जुलि खालामनो थाखाय प्रेसार खालामबाय थायोमोन आरो जुलि खालामैनि जाहोनाव बिदनआ मनसुर आलमनि बेरेखा जिनाहारि केस बोनाय जादोंमोन। बेनिखायनो मनसुर आलमा बे जाथायखौ खालामदों। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। हायद्राबादाव सासे सेंग्राया पुलिस आरो राजखान्थिगिरिफोरनि मुङाव नंखाय ससियेल मिडिया एकाउन्ट खुलिनानै बिसोरनि लोगोफोरखौ टार्गेट खालामनानै रां जाख्ल'नो नागिरनायनि जाहोनाव पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय जाफ्रु, 22 बोसोर बैसोनि आरो बेनिफ्राय गंब्रै मबाइल फनबो बोखांनो हादों। झारखन्डनि जामतारायाव आंगा एक्सप्रेस ट्रेनजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै सानै सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। थैनायफोरनि मुङा जाबाय मनीष कुमार आरो गुबुन सासेनि सिनायथिखौ मिथिनो मोननाय जायाखै। मनीष कुमारा बिहारनि थागिबि। जेब्ला बिसोर सानैया रेल लामा साखाथिजों थाबायलांगासिनो दंमोन अब्लानो बे जाथाया जादोंमोन। काछाराव आसाम पुलिसआ अपारेसन खालामनानै सानै ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे गोबां लाख रांनि ड्राग्स हमदों। हमजानाय सानै ड्राग्स फालांगिरिफोरनि मुङा जाबाय सुल्तान आहमेद बुरबुया आरो रिनुएल करिम बुरबुया। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै गुबुनखौबो हमनो थाखाय अपारेसन खालामनाया सोलिगासिनो दङ। फैला एमसिएलए सावथुना मोजाङैनो सोलिदों। सिजननि समाव 145 श' दिन्थिनो हादों आरो सिजननि उनावबो मानसिफोरा रायजोफोरा अनसायदों। जोहोलाव जांगिला सावथुननि शुटिं बेखेवजेननायाव फैला जे बरगयारी बिथाङा बे बाथ्राखौ बुंदों। जांख्रिथायनि थैसाम, बे जांख्रिथायनि थैसामा गोबां गिदिर बाजेटजों खालामजानाय सावथुनमोन। किन्तु गिदिर बाजेटजों खालामजानाय सावथुनब्लाबो जिहेतु रायजो राजाफ्रा आबुङै बे सावथुनखौ गनायनानै लाबाय, एक्सेप्ट खालामबाय, बे हिसाबै जांख्रिथायनि थैसाम बे सावथुना दिनै जेसेबांखिनि खरस खालामदों बे खरसखौ मोनफिननो हादों। थिग बेबायदिनो नैबे जोहोलाव जांगिला सावथुनाबो रायजो राजाफोरजों अनसायजानाय मोनोब्ला निस्सय बेवहाय जों जेसेबांखिनि खरस खालामदों बेखौ मोनफिननायजों लोगोसे आरोबाव इयुनाव साबसिन हामसिन देरसिन बाजेटनि सावथुन खालामनांगौनि थाखाय कालेक्सनखौ खालामनो हागोन, बेखिनिखौनो आसा खालामो। नोंथांनि फारसेनिफ्राय एबार ओंखारगोन सावथुन? जोंनि बांबुला फिल्म प्रडाक्सन ससाइटि जोंबो सावथुनखौ दिहुनबाय थायो। जेनेबा थांनायाव फैला एमसिएलए मुंनि गांसे आबुं सावथुनखौ जोङो दिहुनदोंमोन। बे सावथुन दिहुननायनि थांखिया जाहैबाय जोंनि रायजो राजाफोरनो राजखान्थियारि सांग्रांथि होनांगौनि थाखाय दिहुनदोंमोन। देग्लाय जोङो सावरायबाय थानाय जादों हायनामुलि 9थि खोन्दो, बेखौ रायजो राजाफोरनो इन्टारटेनमेन्ट होनो थाखाय जोङो माने दिहुननाय जागोन। ओमफ्राय जोङो स्क्रिप्टखौ माबायदि खालामनांगौ बिनि सायाव जोङो दाखालि जोंहा मेन्देला, दाब्ला आरो आं ज' लोगो नांनानै जों एसे सावरायनाय जादों। निस्सय इयुनाव जुदि समा जोंखौ थिनोब्ला रायजो राजाफ्रा हायनामुलि 9थि खोन्दोखौ बांबुला फिल्म प्रडाक्सन ससाइटिनिफ्राय नुनो मोनगोन। फैला एमसिएलएआव माबायदि प्रफिट जादों नोंथां? फैला एमसिएलए सावथुनखौ जोङो जिहेतु जोंनाव बर' सावथुन दिन्थिनाय होनबाथाय मोनसे सिजन बायदि दङ। आगष्ट सेप्तेम्बरनिफ्राय ओरैनो नभेम्बर डिसेम्बरसिम मोनसे बर' सावथुन दिन्थिनायनि सिजन हिसाबै दिनैनि दिनाव सोलियो होननानै बुंनांगोन।
अदेबानि फैला MCLA सावथुनखौ जोङो नभेम्बरनि 12 थारिख खालिसो जोङो दिहुननो हादोंमोन। अब्लाबो बे सावथुना गासै 145 था श' खालामनो हादों। आं बेखौनो बुंगोन, गोजोननाय फोरमायगोन रायजो राजाफोरनो जे सिजन जोबनायनि उनावबो रायजो राजाफ्रादि बेखौ अनसायनानै लादों, नायदों। थारैनो बियो जोंनि थाखाय मोनसे मोजां इसारा होननानैसो आङो बुंगोन। अलंबार फिल्म प्रडाक्शन, बे प्रडाक्शननि गेजेरजों जोहोलाव जांगिला मुंनि गांसे आबुं सावथुन दिहुननो आखायाव लादों। अलंबार फिल्म प्रडाक्शना जाहैबाय जों बयजोंबो मिथिजाखानाय जोंनि बर'नि सासे गागि फावखुंगुर लोगोसे सावथुन दिथागिरि प्रबिन गयारी बिथांनि। बिथाङा देग्लाय बोसोराव जोंनि रायजो राजाफोरनो सिगाङाव जेरैहाय रंजानाय होबोदों, बे थांखियैनो देग्लाय बोसोरावबो जोहोलाव जांगिला मुंनि गांसे आबुं सावथुननि गेजेरजों रायजो राजाफोरनो एन्टारटेनमेन्ट होनो थाखाय आखायाव लादों। बेखौनो आसा खालामगोन जोहोलाव जांगिला बे आबुं बर' सावथुना जोंनि बर' सावथुन मुलुग एबा जोंनि बर' हारिमुआव जाहाथे मोजां बिहोमा होलाङो आरो बेयो मोनसे जोंनि सम्पति जानानै थायो। आसा खालामदों जोहोलाव जांगिला बे आबुं बर' सावथुना गासै रायजो राजाफोरजों अनसायनाय मोनगोन। थारैनो बेखौ लानानै नोंथाङा मा बुंनो सानो? रायजो राजानि अनसायनाय बा बे सावथुनखौ लानानै जोंनि बर' रायजो राजाफोरा बर' हारिमु एबा बर' सावथुनखौ अनसायबोबाय थानायखायनो दिनै जोंनि बर' सावथुना नैबे स्टेन्डार्डसिम सफैनो हाबाय, जेरावनाखि दिनै जोंनि बर' सावथुनफोरा गुबुन गुबुन हारिनि सावथुन एबा जोंनि खाथियाव थानाय एसामिस हारिनि सावथुनफोरजोंबो फेर फाथिनो हानाय जाबाय। आं बेखौनो आसा खालामगोन, जिहेतु प्रबिन गयारी बिथाङा सासे एक्सपिरियेन्स गोनां सासे डाइरेक्टर, स्क्रिप्ट राइटार आरो सासे एक्टर, बे हिसाबै गुबुन गुबुन सावथुनफोरनिख्रुइ सिगाङाव जेसेबांखिनि सावथुन दिहुनलांबाय बेफोर सावथुनफोरनिख्रुइ साबसिन जागोन आरो रायजो राजाफोरजों अनसायनाय मोनगोन। खारन रायजो राजाफ्रा आं दहाय बुंनाय बायदिनो खुनुदिन जोंनि बर' सावथुनखौ अनसायाबालासिनो थायाखै। अदेबानि सावथुनफ्रा आरोबाव रायजो राजाफोरजों गनायथाव जाबावोब्लाथाय साबसिन जायो। रायजो राजाफ्रा आबुङै जेब्ला गनायथि होगोन अब्लासो सावथुन दिहुननायनि जि खरसा बे खरसाखौ मोनफिननो हागोन। जोङो नुबोबाय थादों एबा जोङो मिथिगौ जे थांनायाव हमनानै ला जांख्रिथायनि थैसाम, बे जांख्रिथायनि थैसामा गोबां गिदिर बाजेटजों खालामजानाय सावथुनमोन। खिन्थु गिदिर बाजेटजों खालामजानाय सावथुनब्लाबो जिहेतु रायजो राजाफ्रा आबुङै बे सावथुनखौ गनायनानै लाबाय, एक्सेप्ट खालामबाय, बे हिसाबै जांख्रिथायनि थैसाम बे सावथुना दिनै जेसेबांखिनि खरस खालामदों बे खरसखौ मोनफिननो हादों। थिग बेबायदिनो नैबे जोहोलाव जांगिला सावथुनाबो रायजो राजाफोरजों अनसायजानाय मोनोब्ला निस्सय बेवहाय जों जेसेबांखिनि खरस खालामदों बेखौ मोनफिननायजों लोगोसे आरोबाव इयुनाव साबसिन हामसिन देरसिन बाजेटनि सावथुन खालामनांगौनि थाखाय कालेक्सनखौ खालामनो हागोन, बेखिनिखौनो आसा खालामो। नोंथांनि फारसेनिफ्राय एबार ओंखारगोन सावथुन? जोंनि बांबुला फिल्म प्रडाक्शन ससाइटि, जोंबो सावथुनखौ दिहुनबाय थायो। जेनेबा थांनायाव फैला MCLA मुंनि गांसे आबुं सावथुनखौ जोङो दिहुनदोंमोन। बे सावथुन दिहुननायनि थांखिया जाहैबाय जोंनि रायजो राजाफोरनाव राजखान्थियारि सांग्रांथि होनांगौनि थाखाय दिहुनदोंमोन। देग्लाय जोङो सावरायबाय थानाय जादों हायनामुलि 80 खोन्दो, बेखौ रायजो राजाफोरनो एन्टारटेनमेन्ट होनो थाखाय जोङो माने दिहुननाय जागोन। ओमफ्राय जोङो स्क्रिप्टखौ माबायदि खालामनांगौ बिनि सायाव जोङो दाखालि जोंहा मेन्देला, दाब्ला आरो आं ज' लोगो नांनानै जों एसे सावरायनाय जादों। निस्सय इयुनाव जुदि समा जोंखौ थिनोब्ला रायजो राजाफ्रा हायनामुलि 80 खोन्दोखौ बांबुला फिल्म प्रडाक्शन ससाइटिनिफ्राय नुनो मोनगोन। फैला MCLA माबायदि प्रफिट जादों नोंथां? फैला MCLA सावथुनखौ जोङो जिहेतु जोंनाव बर' सावथुन दिन्थिनाय होनबाथाय मोनसे सिजन बायदि दङ। आगष्ट सेप्तेम्बरनिफ्राय ओरैनो नभेम्बर डिसेम्बरसिम मोनसे बर' सावथुन दिन्थिनायनि सिजन हिसाबै दिनैनि दिनाव सोलियो होननानै बुंनांगोन। अदेबानि फैला MCLA सावथुनखौ जोङो नभेम्बरनि 12 थारिख खालिसो जोङो दिहुननो हादोंमोन।
अब्लाबो बे सावथुना गासै 145 श' खालामनो हादों आं बेखौनो बुंगोन गोजोननाय फोरमायगोन रायजो राजाफोरनो जे सिजोन जोबनायनि उनावबो रायजो राजाफ्रादि बेखौ अनसायनानै लादों नायदों थारैनो बियो जोंनि थाखाय मोनसे मोजां इसारा होननानैसो आङो बुंगोन नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि